खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 24 अक्ट'बर 2023 बारायजायो मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। दिल्लीयाव सासे हटेलनि बिगोमा आरो बिनि फिसाज्लाखौ सोरबा स्नेहनि दुथां सुबुङा गोबुवाचारजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारनानै गारना गालांदों। जेब्ला बिफा आरो फिसाज्लाया उन्दुलांगासिनो दंमोन अब्लानो बे जाथायखौ दुथाङा खालामदोंमोन। थैनाय बिफा आरो फिसाज्लानि मुङा जाबाय अनुज सिंह, बे जाबाय बिफा, आरो रौनक, बे जाबाय फिसाज्ला। आरो बिसानि न'निफ्राय माखासे गोनां मुवा बेसादफोर बेफोर गोमादों आरो बे जाथायनि सायाव बिहारनि सासे सुबुं सनम मुंनि सुबुंखौ सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव दिल्ली पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आसामनि सासे सेंग्राया केरलानि क'चिआव सासे 3 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौनो किडनेप खालामनानै जर-जुलुमै जिनाहारि खालामनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय आसामनि सेंग्रानि मुङा जाबाय शाजमल आली, 21 बोसोर बैसोनि मुस्लिम मानसि। शाजमल आलीया फेक्टरियाव लेबारनि खामानि मावोमोन। उनाव गथ'आ देहा गाज्रि जानायाव न'खरनि मानसिफोरा मिथिनानै गथ'आ खोन्थानायनि उनाव गथ'नि बिमाया पुलिसनो केस होखांनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों आरो दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। दुर्गा पुजा दुर्गा पुजाया जोंनि बे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गाजा गोमजायै जागासिनो दङ आरो बे दुर्गा पुजायावनो गोबां सुबुङा जिउ गोमादों आरो गोबां सुबुङा जौ लोंनानै बाइक सालायनानै एक्सिडेन्ट जानानै फाहामथाय लाजानांगौ जादों। आरो बे पुजायाव गोबां गाज्रि मुवा बेसाद जानानै लोंला लोंसि खालामनानै गाज्रि आखु देखायनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन जायगाफ्रावबो दुर्गा पुजायाव नांलाय खमलाय जानायखौ नुनो मोननाय जादों। उत्तर प्रदेश रायजोनि मिर्जापुराव गंसे बास गारिया फिदिंद्राय जानानै जाब्रबथाय जानानै 2 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन 15 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। आरो बे बास गारिजों धोरोम सिबिग्राफोरखौ विंध्याचल धामाव लांगासिनो दंमोन। थैनाय 2 सुबुंनि मुङा जाबाय भला, 21 बोसोर बैसोनि, आरो कानय, 45 बोसोर बैसोनि। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। बिश्वनाथ जिल्ला एक्साइज बिफाना गोख्रों सिग्रोमनानै अरुणाचलनिफ्राय लाबोनाय आयेननि बेरेखा लाबोनाय गासै 12 कार्टननि बियार आरो 5 कार्टननि जौ गोजा हमनो हादों। नाथाय बे जौखौ सोर लाबोदोंमोन आरो जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनो हानाय जायाखै। दा बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। इजराइल आरो हामासनि गेजेराव वार जानाया बांलांगासिनो दङ। इजराइल आरो हामासनि दावहायाव गासै 4650 निबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमाबाय आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जानानै दङ। लोगोसे बे दावहायाव 2 खौरांगिरिफोराबो बुथारजाबाय। गुबुन फारसेथिं बे दावहायाव जोंनि भारत हादरा फिलिस्तिननि खैफोदनि समाव माखासे जाग्रा मुवा बेसाद आरो मेडिकेल फेसिलिटि इजिप्ट हादरनि बर्डारनि गेजेरजों दैथायहरनाय जादों। जोंनि बे भारत हादरा बेहायल' नङा, रासिया आरो इउक्रेननि खैफोदनि समावबो जोंनि हादरा इउक्रेन हादरनि थाखाय माखासे जाग्रा मुवा बेसाद आरो मेडिकेल फेसिलिटिखौ दैथायहरनाय जादोंमोन। गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनायजों गंसे बर' नखरा सिलिंखार बिलिंखार आरो थेर बेथेर जादों। बे जाथाया जादों क'क्राझाराव। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि पिलिमन बरगयारिनि ओंखाम संग्रा न'आव हरखाबै गिथाव बाथाव अर खामदोंमोन आरो बे अर खामनायनि थाखाय ओंखाम संग्रा न'जों लोगोसे गुबुन गंसे न'आबो खामनानै सेवहांगार जादों। अदेबानि सिलिंखार बिलिंखार आलाय सिलाय जाजोबदों। न'खरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला बे जाथायाव गासै 5 लाख रांसोनि धोन सम्पतिफोरा सिलिंखार बिलिंखार जादों होननानै बुंदों। गासै 5 लाखनि मबाइलबो थांबाय, गासै 5 लाखनि माल थांबाय, मुवा खामबाय। नोङो बनजों सङा ना गेसजों सङामोन? बनजों संदोंमोन आङो। दा गेसाबो जोब्बायमोन नालाय, एसे दंबावोमोन, एसे जोंबावोमोन, ओंखायनो गेसखौहाय सालायालासिनो आं बनजों संदोंमोन। हानजा फैदोंमोन नामा? फैदोंमोन, औ। गसाइगावनिफ्राय फैदोंमोन, होनबा खामखांजोबखाबाय, खामखांनानैसो सफैबाय। दा गैया, पुलिस फैदोंमोन। दा नों मा होननो सानो? नोंनि मुङा मा? आंनि मुङा जयन्ती, ओमफ्राय गामिया लाख्रिगुरि। मा जादों न'आव? आं ओंखाम संदोंमोन, ओंखाम संनानै ओंखाम मोनखांनायखाय आं जि दादोंमोन। ओमफ्राय जि दानानै दसे माबाबा गोजौआव अर जोंखांखाबाय आरो। अर जोंनानै दाना जिनिसखौथ' मोनसेबो बोखारनो हायासै। बोखारनो फैबा मानसियासो खामथारजानोसैमोन। ओमफ्राय आं जेबो बोखारनो हायासै, रावबो गैयामोन मानसियाबो। ओमफ्राय
लुखु मोननो हायासै आरो गासिबो खामजोब्बाय। मारैहाय खामजेना होननानै बुङो? माबायाव इन्जुराव खामदों। अरदाबनिफ्राय नांनाय इन्जुराव खामहैबाय 10टायाव। न'आव रावबो गैयामोन नामा? न'आव रावबो गैयामोन, आंल'मोन। ओंखाम मुङाव दंमोन? बाहाय दंमोन, माइरं दंमोन, टेबोल दंमोन, गेस दंमोन, सियार दंमोन, ओमफ्राय माल माथा गासिबो दंजोबोमोन। गासिबो सिबो दंमोन, सि दायोमोन नालाय आङो, सिबो दंमोन, सियाबो खामजोब्बाय। सियाबो 40,000सो जागौमोन। बे साफा नस्थ' जाजोब्बाय। आं सि फाननानैसो जायोमोन। आंनि फिसायाबो खामलासो मावो, फिसा सासे दं आंहा फरायनाय, बेखौ फोरोंनांगौमोन, दा सेस जाजोब्बाय। साइकेलाबो खामबाय, गैलाजोबो। न'आ गंनैमोन, सिबो खामबाय, न'आबो गंनैबो थांजोब्बाय। गासै 5 लाखनि मबाइलबो थांबाय, गासै 5 लाखनि माल थांबाय, मुवा खामबाय। नोङो बनजों सङा ना गेसजों सङामोन? बनजों संदोंमोन आङो। दा गेसाबो जोब्बायमोन नालाय, एसे दंबावोमोन, एसे जोंबावोमोन, ओंखायनो गेसखौहाय सालायालासिनो आं बनजों संदोंमोन। फैदोंमोन नामा? फैदोंमोन, औ। गसाइगावनिफ्राय फैदोंमोन, होनबा खामखांजोबखाबाय, खामखांनानैसो सफैबाय। दा गैया, पुलिस फैदोंमोन। दा नों मा होननो सानो सरकारखौ? दा आं सरकारखौ खावलायो, सारमोनहा आं गोरिब न'खरनि, अननानै एसे अनसुंथाइ हरबा मोजां जागौ आरो। मोर नामটা ফিলিমন। কেইটা বজাত হৈছে ঘটনা? এইটো 10টাৰ পৰা হৈছে। কেনেকৈ অগ্নিসংযোগ হ'ল ঘৰত? এইটো মই ঘৰত নাছিল, তাৰপিছত বুঢ়ীটো কৈছে তাৰ সোনকালে আহা ঘৰত, মোৰ ঘৰটো জ্বলি থাকিছে, সোনকালে আহি পেলাই আমি দেখা পাইছোঁ ইয়াতে। ভাত বনাইছিল নেকি? ভাতটো বনাইছিলে, ঠিকে আছিলে ভিতৰত। ভিতৰতো বহুত বস্তু আছিলে। মোৰতো টোটাল 5 লাখ টকামান ক্ষতি হৈ গৈছে। দুটা ঘৰ জ্বলিছে। আমাৰ ফিলিমন বৰগয়াৰী, গামিয়া লাख्रिगुरि। मा जादों न'आवहाय बिदिनो अर खामदों होननाय खोनादोंमोन आरो आङो। ओमफ्राय बुरैया फन खालामनानै आंखौ बुङोबा अरा खामजोब्बाय नै न'आ, गोख्रै फैदो होननानै। आंथ' न'आव गैयामोन नालाय, ओमफ्राय फैनानै नायफैबाय आं, फैगौमानि दा न'आ खामजोबनाय नुफैबाय आरो आङो खामलासो मावो। खयथायाव जाया जाथाया? जाथाया बिदिनो फुंनि 10टा दिगि जादों आरो। मा खामखो गासै बिदिनो माइ खामबाय, ओमफ्राय माइरं खामबाय, गेस, सकेस, ओमफ्राय थुसि, साइकेल, न', ओमफ्राय बेबादिनो सि जोम बायदि रोखोम खामजोब्बाय आरो। बेसेबांसो खहा जाखो? मथा मथि खहाया 5 लाखनि खहा जाबाय। न' गंनैमोन ना? न' गंनै, औ। दा नों सरकाराव मा खावलायो? आङो दा सरकारखौ बेखौनो, जोंनि बिटिआर सरकारखौ बेखौनो खावलायो, जोंनो एसे अनसुंथाइ मोनोब्ला मोजां आरो। नोंथांमोन, दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।